खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रामा महिलारिनि थाखाय खौसे जायासै इउपिपिएल आरो बिपिएफ। राजा रघुबंशीखौ बुथारनाय जाथायनि चार्जसिट गथायनाय। बाक्सा जिल्लानि मनसायाव गिख्रंथाव अर खामदों। 2026 रांखान्थि बोसोरसिम भारतआव फुड प्रसेसिं खोन्दोआ $535 बिलियन बांगोन। 7 सेप्तेम्बरनि होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय। 8 सेप्तेम्बराव जागोन हियारिं। आं गौरव गगैखौ बांलादेशी सानो, बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि थाखायनो जाफुङासै बिपिएफ इउपिपिएलनि खौसेथि। बे गेदेर अजदखौ होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि बर' रायजो राजाफोरा लुबैनाय आरो हास्थायनाय बायदियै बिटिसि बिसायख'थिनि सिगां एबसु आरो बर' साहित्य सभाजों लोगोसे गुबुन मोन 16 आफादफोरा इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे खालामनो नाजादोंमोन। नाथाय समजों लोगोसे माहारियारि आफादफोरनि नाजानाया फेलें जादोंमोन। बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे खालामनो नाजानाया फेलें जादोंमोन आरो मोन 16 आफादफोरनि नाजानाया फेलें जानाय एबा बिपिएफ इउपिपिएल खौसे जानो हायैनि जाहोनखौ एबसु आफादगिरि दिपेन बर'आ सोराङाव लाबोदोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि थाखायनो बिपिएफ इउपिपिएलनि खौसे जानाया जाफुंसारासै। मोन 16 आफादफोरनि खौसेथिनि थांखिखौ बेसेन होआखैसै हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि राजखान्थि हान्जाफोरा फोसावनाय बिसायख'थिनि इस्तेहारखौ नायनानैसो एबसुआ जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बबे दोलोखौ मदद खालामनांगौ बेखौ थांखि लागोन होननानै दिपेन बर'आ रोखायै फोरमायथियो। हादरनाङै सोमावग्लुंनाय राजा रघुबंशी बुथारनाय जाथायनि सायाव मेघालय पुलिसनि नायबिजिरग्रा टीमआ चार्जसिट गथायबाय। मेघालय पुलिसनि चार्जसिटआव राजा रघुबंशीनि बिसि सनम रघुबंशीखौ गाहाय दायनिगिरि होननानै मख'दों। रिपर्ट बादिब्ला मेघालय पुलिसआ इन्दरनि फालांगिरि राजा रघुबंशीखौ बुथारनाय केसनि सायाव सहरा महकुमानि जुडिसियेल मेजिस्ट्रेट कर्टआव 790 बिलाइनि चार्जसिटखौ गथायदों। बे चार्जसिटआव दं सनम रघुबंशीजों लोगोसे राज कुशवाहा, आकाश राजपुत, आनन्द कुर्मी आरो विशाल सिंह चौहाननि मुङा। सनम रघुबंशी आरो बिनि गोसोथोनाय राज कुशवाहा आरो गुबुन 3 सुबुंखौ बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि दाय फोनांनाय जादों। बबेखानि राजा रघुबंशी बुथारनाय जाथायनि 7 दायनिगिरिखौबो हमनानै न्यायनि जिम्मायाव दोननाय जादों। मख'नो गोनांदि जुलि जागोदान जरा राजा आरो सनमा थांनाय 23 मे खालि हानिमुननि थाखाय मेघालयआव दावबायफैदोंमोन। बे समावनो सनमा गुबुन 4 सुबुंजों लोगो लाना गावनि फिसाय राजा रघुबंशीखौ बुथारदोंमोन। शुक्रबारखालि हराव बाक्सा जिल्लानि मनसायाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनायनि जुनै गंथाम फालांगियारि फसंथाना सेवहांगार जालाङो। बबेखानि बे जाथाया खमैबो 12 लाख रांनि मुवा बेसादफोर सेवहांगार जायो होननानै आन्दाज खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव मनसा सकआव थानाय रनजित कलिता आरो बिपुल पाठकनि दखानाव हरखाब अर नाङो। लहित पाठक मुंनि सुबुंनि गेलामाल दखाननि गंसे गुदामाबो अर खामनानै हांगार जायो। बबेखानि खौरां हरनायनि उनावबो अर खोमोरग्रा बिफाना थाबैनो सफैनो हायैनि थाखाय बे अर खामनाय जाथाया गिख्रंथावसिन जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। बेल' नङा, अर खोमोरनो फैनाय गारिया दैबो गैयामोन आरो पाइपआबो गावनायमोन होननानै जायगानि सुबुंफोरा बुंदों आरो अर खोमोरग्रा बिफाननि सायाव खुद्रिसारदों। मख'नो गोनां, मोब्लिब सर्ट सार्किट जानायनि जुनैनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। भारतनि जाग्रा आदार दिहुनथाय खोन्दो एबा फुड प्रसेसिं सेक्टरा हादरनि जिडिपिआव 7.7% बिहोमा होयो। बे खोन्दोआ 70 लाखनि बांसिन सुबुंफोरनो खामानि होगासिनो। रोंग'साफोरा अनुमान खालामदों दि फाइ इन्डिया आरो प्रपाक इन्डिया हाबाफारिनि समाव रांखान्थियारि बोसोर 2025-26 मायथाइसिम बे खोन्दोआ $535 बिलियन सिम बांगोन। एआइ अट'मेसन आरो स्मार्ट पेकेजिंआ दारिमिनखौ गोदानै दाफामफिननाय लोगो लोगो भारतआ
जाग्रा आदार आरो पेकेजिं मुवाफोरनि थाखाय मोनसे मुलुगनां मिरु महरै नुजानायनि खाबु दं। बेराफारसे भारतनि अर्गेनिक आदारनि बाजारा 2033 मायथाइसिम 20.13% बांनानै 10.8 बिलियन US डलार जागोन होनना अनुमान खालामदों। बिश्वनाथ जिल्लानि निज बागमारि ओनसोलाव 7 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेननो गोनां गिदिर होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सा 50नि बांसिन थागिरिफोरा दाखिल खालामनाय आर'जलाइखौ नोजोर होनानै दोनथ'नाय जादों। 7 सेप्तेम्बरनि होखारनाय हाबाफारिखौ सुक्रुबार खालिनि हियारिंआव रायजो सोरखारखौ एफिडेभिट गथायनो सम होनानै गोजौ बिजिरसालिया फैगौ हियारिंखौ 8 सेप्तेम्बराव थि खालामो। बेजों लोगोसे हियारिंआ जोबजासिम होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'नो बिजिरसालिया बिथोन होयो। एडभोकेट जेनेरेल देबजित सायखिया बिजिरसालियाव रायजो सोरखारनि जानानै बाथ्रा दान्थेलायदोंमोन। एडभोकेट जेनेरेल देबजित सायखियाया बिजिरसालियाव रायजो सोरखारनि जानानै बाथ्रा दान्थेलायदोंमोन। बेराफारसेथिं गागि उकिल हाफिज रशिद चौधुरीया जायगानि थागिरिफोरनि जानानै हियारिंआव बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि रायजो सोरखारा सिगांनिफ्रायनो बागमारिनि दाग नं 189 आरो 203 आव थानाय 265 बिगासो हायाव इभिक्सन खालामनो मोनसे बिथोनलाइ फोसावबाय। बेनि उनावनो बै ओनसोलनि 500 नखरफोरनो होखारनायनि नटिस हरनाय जादों। नाथाय थागिरिफोरा आयेननि राहा लानायाव बिजिरसालियाव होखारनाय हाबाफारिखौ दोनथ'नो बिथोन होयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन खेबसेबाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो जरहाट लक सभानि MP गौरव गगैखौ थांखिनानै बुंदों आरो आं गौरव गगैखौ बांलादेशी सानो होननानै बुंदों। गौरव गगैनि नखरनि बांसिन सोद्रोमायानो गावखौ गुबुन हादरनि नोगोरारि होनना दाबि खालामदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सिगाङाव आं गौरव गगैखौ गोनांथि होदोंमोन, नाथाय बिनि बिसि-फिसाया गुबुन हादरनि सुबुं होनना आं जेब्ला मिथिनो मोनो अब्लानो आं हमदां हादों बियो थाबैनो भारत हादरखौ नागारनानै खारलांनो हागौ। जेब्ला सोरनिबा नखरनि 3 सोद्रोमाया गुबुन हादरनि नोगोरारि जायो अब्ला बिसोरो जोंनो मा गियान होनो हायो? आं बेबादि सासे सुबुंखौ बांलादेशी गुबुनारि होननानै सानो होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'जाथावदि थांनाय मे दानाव गिबि मन्थ्रिया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरव गगैखौ सासे पाकिस्तानी एजेन्ट होननानै बुंदोंमोन आरो बिनि सायाव गावनि पाकिस्तान दावबायनायनि गुदि खिथाखौ दोनखोमानायनि दाय होदोंमोन। बेजों लोगोसे गौरव गगै आरो बिनि बिसिया भारतनि बेरेखा खामानियाव लोब्बा दंमोन होननानै अजद होदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।